गाखोदो गाखोदो बै थांनांगौ बहुद गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ फैबाय लोगोफोर माने क'क्राझाराव फैदों आरो दिनै क'क्राझाराव मानो फैदों होनब्ला नै जोंहा आदैया बुंसिगोन आरो बुंदो दा क'क्राझाराव मानि थाखाय फैदों सबत ग्रहण दं दिनै हाग्रामा सारनि ओमफ्राय जों दा मोनफैबाय आरो ना मोनफैनायाथ' मैयानो मोनफैदों गारि पार्किं खालामदोंमोन ना गारि पार्किं खालामनानै हाबनो थांगासिनो दं गारि पार्किं खालामनाया माने बिराद गोजानाव खालामनांबाय आरो ना एकदम गेस्ट हाउस खाथियाव गेस्ट हाउसआवबो जायगा गैया नायनानै फैबाय लामायावनो दोननांबाय थांगासिनो जा हाग्रामा सारनि माने जिखिनि एबार 2025आव बड'लेण्ड बे माने इलेक्सनाव आरो ना 28टा सिट मोननो हादों बिनिनो दिनै माने शपथ ग्रहण समायखिरा लानाय आरो ना ओमफ्राय जों फैदों टटेल गवालपारा डिस्ट्रिक्ट लखिमपुर आनसलिकनिफ्राय 8 जन फैदों आरो दा मानसिफोरखौ देखायलांगोन आङो दा नोंथांमोना नायलांबाय था आरोना हाब्रुथार गैला अखा हानानैसो हरसे अखा हादों हरसे अखा हाब्रुथार नै मेन स्टेज जा आदै मा बेलाय बै जाग्रा लान्स रानदों मा दंथाय लारु दं नै लारु दं ओमफ्राय आरो बड'फाना बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय
바랍니다. সাথী আৰু আমি ভাবিছিলোঁ বহুত দিন হ'ল হয়তো কথা বহুত মহিলা চইলা থাকিছে গম পাইছে ইমান কথা কৰিব লগা আছে ইয়াৰ ইয়াত আমাৰ বাৰিষাত শান্তি মাৰিছে চাফা কৰিব শান্তি বৰ্ষা কম হৈ গ'ল আমাৰ এতিয়া আৰু ইমান কথা কৰিব লগা নাই চাফা কৰি দিছে চব বিভাগ কিন্তু মহিলা আছে ঠিক আছে তো এতিয়া আমি ডিভিএফ দল হিচাপে আমি আপোনালোকৰ ওচৰত BTC নিৰ্বাচনৰ সময়ত প্ৰচাৰ অভিযানত আপোনালোকক বহুত প্ৰতিশ্ৰুতি দিয়াইছে চৰকাৰ গঠন হোৱাৰ পিছৰ পৰাই আমি কৈছোঁ আপোনালোকক যেনেকৈ আমাক সহায় কৰিছে আমিও আপোনালোকক সহায় কৰিম বুলি কথা দিয়াইছোঁ এই হিচাপত আমি আপোনালোকৰ অসম মন্ত্ৰীসভাৰ সন্মানীয় সতীৰ্থসকল ত্ৰিপুৰা মথা দলৰ সভাপতি আৰু হেড অফ দ্য ৰয়েল হাউচ অফ ত্ৰিপুৰা শ্ৰী পদ্ম বিক্ৰম মাণিক্য দেৱ বৰ্মন ডাঙৰীয়া আমাৰ মাজত উপস্থিত गारलानो अखाया दिनै समायखिरा लानायाव हाग्रामा सारनि अखा हानायानो गारला ओरैलै ओरैसो दा ओंखाम उखैबाय जाहैनांसिगोन ओंखामखौ जाहैग्रोनोसै अखा सिजाजोब्बाय नै अखा सेस जाबा दा देग्लाय बोसोरनिफ्राय 5 बोसोरसिम हाग्रामा महिलारि सारानो माने चिफ जाफिनबाय आरोना एबार 5 बोसोरनि उनाव 5 बोसोर ड्रप थादोंमोन दा 5 बोसोरनि उनाव दा आरो गोदानै चिफ जाफिनबाय अखा सिजाजोब्बाय बिरादनो प्रग्रामा जोब्बाय समायखिरा लानायनि नै ओमफ्राय जों दा थांगासिनो न'आव नै आबौखौ नुवाखैमोनलै ओमफ्राय आरो नै आदै ओमफ्राय सानै उनाव आरो हनै सासेया ओमफ्राय नै आबौआ ओमफ्राय नै सारा ओमफ्राय आदैया सालायगासिनो दं आरो जोंना ड्राइभारबो गैया नालाय गारिबो रावबो सालायनो रोङा जोंनि ग्रुपआव ओमफ्राय रोङाथ' रावबो आदैया जा एसे नाहरदो थाबनो नै सालायगासिनो दं सौग्रुआ बहरफुर बारबाय थांगासिनो दं बारा गोबाव नांलिया